धोरोम सोलायो सोरबाया टिकटक दावबायो गंगा स्नान खालामो थेवबो आंखौ मोना गोसोआ लेथ्रा जायनो आंखौ मोननो थाखाय बायदि फुजा होथिङो रेजें सादुफोरा बायदि धोरोम सोलायो सोरबाया टिकटक दावबायो गंगा स्नान खालामो थेवबो आंखौ मोना गोसोआ लेथ्रा जायनो गोसोआ लेथ्राबा गोसोआ रेजेंबा आंखौ मोननाय नङा जेसेबां सिबियाथो मानो गंगा इन्दियाव दुगैनाय फायाथो मानो गुबुन गुबुन मन्दिर मस्जिदाव थाङै थाङै इसोरखौ नागिरलाङा मानो खुलुमा मानो आंखौ मोननाय नङा होननानै बुंदो जुदि गोसोआ मोजां नङाबा बेनिखायनो मा होनदों जोंखौ रेजें गोसोजों इसोरखौ नागिरनाङा गोथों फोथायनानै इसोर दं साननानै इसोर सिबिनो नांगौ इसोर सिबिनाया गावनि मावनो गोनां हाबाफारि साननानै सिबिलांनांगौ खुलुमलांनांगौ गाबज्रिलांनांगौ बे बाथ्राखौ होनदो बेनिखायनो इसोरा रावजोंबो गोदै रावजों बुरखाय जाया होननानै बुंदो गोदै मुवाजों जेब्लाबो बराय जाया होनदो आं बायजायो गोथार गोसोनि बेसेनजोंसो होनदो आं बायजायो गोग्गो फोथायनाय गुनजोंसो होनदो फोथायनो हानांगोन फोथायनानै गोसो गोरबो बावनानै सिबिनानै होनबासो Ay sahaja era di tepi apa? Ay barang dah. Aku nak kau jadi kisah kini. देहानि मैलायाव आं सिबिसाखौ बासिया गोसोनि मैला नुब्ला आं बेखौ गनायखाया आंखौ फोलाग्रा सोर बेनो सैतान बेलाय आं आन्दोमोनदांगिरि मुलुगनि गुदि गाहाय देहानि मैलायाव आं सिबिसाखौ बासिया नाथाय आं मायाव बासिनो गोसोनि मैला नुब्ला आं बेखौ गनाया बेखौ आङो आजावा होननानै बुंदो आंखौ फोलाग्रा सोर बे सैतान बेलाय होनदो रावबो आंखौ फोलानो हानाय नङा नोंसोर मानसिजों मानसि थगायलायनो हागोन आं आन्दो मोनदांगिरि मुलुगनि गुदि गाहाय होनदो आं बयनिबो गोसो गोरबोखौ हमदांनो हानाय मानसिया मा सानबाय थादों बेखौबो आं मिथिनो हानाय बे गोहोआ आंहा दङ आंनो मुलुगनि गुदि गाहाय होनदो ओंखायनो नोंसोर आंखौ थगायनो हानाय नङा आंखौ मोननो गोनांब्ला गोसो गोथारै आंखौ नागिरनांगोन सिबिनांगोन फोथायनो हानांगोन होनदो बेनो सुबुंफोर बोराइ बाथौनि बोसोना गोसोआव लाखि नोंसोरो मोजाङै जुना गसाइखौ हाग्रा दैमु नागिरना मोनखाया गोसोआ मोजांब्ला गोजानाव थांनो नांलाया मा होनदो बेनो सुबुंफोर बोराइ बाथौनि बोसोना गोसोआव लाखि नोंसोर मोजाङै जुना गसाइखौ हाग्रा दैमु नागिरना मोनखाया गोसोआ मोजांब्ला गोजानाव थांनोबो नांलाया होननानै बुंदो धोरोमनि ओंथियानो जादों गोसोखौ खानाय होनदो जेरै दो सोदोबनि ओंथिया दोनदाल बुंदो दो सोदोब माने गोसोखौ हमथानाय मिथिखा रो सोदोबा सोरां गियान बुंदो जुना लाखा होनदो ओमफ्राय म सोदोबजों फन मोननाय राहाखौ बुंदो होनदो जाय ओंथिनि बोसोनाव उदां मोनो सानदो बेनो जाबाय धोरोम सोदोबनि ओंथि बे ओंथिनि राहाजों इसोरखौ मोनो मिथिदो जोंनि गोसो गराइखौ मा होनोदो दोनदाल होनोदो दोनदाल खानो होदो गराइया जेरै दोनदाल गैयाबा लागामाव हमनानै लामाखौ दिन्थिबाय थायाबा जेरै दाब्रायबाय थायो जोंनि गोसोआबो बिदिनो धोरोम गैयाब्ला दाब्रायबाय गराइखौ खानो थाखाय जोंनो माखौ नांगौ धोरोमखौ नांगौ होननानै बुंदो हे सुबुंफोर दासान गोसोखौ बोरै हमथानो राहाया गोरलै बोसोनल' नांगौ फालिनो जेरै इसोरखौ गोथारै फोथायना मानिलां मुलुगाव पापखौ गिना हिंसाखौ नागारलां हे सुबुंफोर दासान गोसोखौ बोरै हमथानो राहाया गोरलै बोसोनखौल' नांगौ फालिनो होनदो धोरोम बिजाबनि बोसोनफोरखौ जों फालिलांब्लानो बे राहाखौ जों फालिलांनो हायो राहाया गोरलै जेरै इसोरखौ गोथारै फोथायना मानिलां मुलुगाव पापखौ गिनानै हिंसाखौ नागारला
गासै हाबाफारिखौनो मावफारिखौनो इसोरनो बावलां जेसेबां बिस बेबायदि बेमार आजार नाख्रेबजायाथों मानो गासैखौबो इसोरनो गथायनानै हो इसोरनि आशीर्बाद मोनोब्लासो बिस बेबायदि बेमार आजाराबो हामो मोजाङाव बेनिखायनो जों खदायबो गथायनानै होनो हानांगोन गोरबो मन्दिराव गसाइखौ अराय फज'लां गोदोनायाव मला खुगाजों गाबलां मेगनजों मुलुगखौ इसोरमाय गोथों नुलां आखाइजों कर्म खोमाजों बाथौ मुं खोनासंलां गोरबो मन्दिराव गसाइखौ अराय फज'लांदो गोसो गोरबोजों फोथायलांनो होदों गोदोनायाव मुं माला खुगाजों मुंल' गाबज्रिलांदो इसोरनि नामखौ खदायबो गाबज्रिलांबाय था खुगाजोंबो गाबज्रिलां गोसो गोरबोजों फोथायनानै गोसो गोरबोआवबो लालांबाय था मेगनजों मुलुगखौ बय गासैबो मुलुगानो इसोरनि सोरजिनाय होननानै बयखौबो समान मेगनजों नायलां होनदों आखाइजों इसोरनि कर्म मावलां होनदों हाबा हुखा मावला आरो खोमाजों बाथौ मुंखौ खोनासंलां होननानै बुंदों दा जों दा बाथौनि धोरोम बिजाब फरायदों बेखौ जों मोजां गोसो गोरबोजों खोनासंनांगोन गोसो गोरबोआव जुनानै लानांगोन फारसेखि सोनानै फारसेखि हगारोबा नाथाय इसोरनि फारसे फोथायनाय फैनाय नङा बिसयनि मायाखौ जाबोरसो बुजिना लालां मानोना बिसया मयना दोनो गियानि गोजान जाराय राबन लेवा मानखोना बिफां फोथैयो बिदिनो सुबुं गियानखौ बिसया बावैयो बिसयनि मायाखौ जाबोरसो जोंखौ बुजिना लालां होननानै बुंदो मानोना बिसया मयना दोनो गियानि गोजान होनदों जेरै राबन लेवाया मानखोना बिफांखौ फोथैयो बिदिनो सुबुं गियानखौ बिसया मा होयो बावैयो इसोरनिफ्राय बोखानो नागिरो बेखौ बुंनो सानदों बेबायदि जेबोला बोसोन मानिना सोलियो सुबुं गोसो लासैनो भक्तिया बांबोयो जेरै फानसुआ बाखो नोजोरखौ हमो भक्तिनि गोहो दावखोनो गोसोआ दमायो भक्तिनि गोहो दावखोना गोसोआ दमायो होनदों बेबायदिनो जेब्ला बोसोन मानिना सोलिगोन सुबुं गोसो लासैनो भक्तिया बांबोबाय थागोन होननानै बुंदों फानसुआ जेरै मेगनजों नुवाब्लाबो बाखो मोनामसु मोनहैयो मानसिनो बाहोयो बिदिनो भक्तिनि गोहोजों दावखोना लासैनो गोसोआ इसोर फारसे जलांगोन होननानै बुंदो आरो गोसोफोरा जोंनिया दमायलांगोन आरो बिसयनिफ्राय गोसोआ दमायलांगोन होननानै बुंदो बेखौ मिथिना सुबुंफोर बेराबन गोसोखौ हाबखानो राहा मावदो फोथायना गावखौ बेनिसाय गोसोखौ खानो आग्रा राहा गैया भक्तिनि गोहोनि साना जेबो मोन्थोर उदाया बेखौ मिथिना सुबुंफोर जोंनि बे राबन गोसोखौ अख्रा गोसोखौ रागा दुगा हं गोसोखौ खाबथानो राहा मावदो फोथायना गावखौनो होनदो दा बेखौ जों दमायनो गोनांबा इसोरनि फारसे मोखां जालांनांगोन जोंनि गोसो गरायखौ खानो हानांगोन राबन गोसोखौ जोङो खानो हानांगोन भक्तिनि दिनजों गोसोखौ जों मा खालामनांगोन खाख्रबनांगोन जेरै मैदेर दानखालां खुसिजों दैदेननांगोन बिदिनो राबन गोसोखौ मोजां सामलायना सिरिबां सोलिलांनो जाफुंगोन जोंनि बे जोनोम समा बे जोनोमा जों मानो जोनोम मोन्दोंमोन बे बुहुमाव मानो फैदोंमोन आरो मा मावना जों इसोरनि फारसे बिसोरजों लोगो जाना थायफिननांगौ बेखिनिया जाफुंसार जालांगोन दा जोंनि मेइन सुथुरानो जाबाय जोंनि बे राबन गोसोआ बेखौनो जोङो दबथायनो हानांगोन बेखौ मा जागोन बे धोरोमनि लामासो बे ब्रेक धोरोमा जाबाय मोनसे ब्रेक
खायलें थांनो गोनां माबेखि थांबा गोलैगोन दंग'खि थांनोसै गारिया ब्रेकआव माबा हाबसैनो